गिबियावनो आं नोंथांमोनखौ आंनि नैबे इउटुब चेनेलाव आं बरायहरग्रोनाय जाबाय। दा नोंथांमोना नैबे भिडिअ स्क्रिनाव नोंथांमोना नुगासिनो दङ। नायलांबाय था नोंथांमोना नुगोन। नैबे जाबाय जाथोसे हाइब्रिद जातनि बोग्रि। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सुबनखाता बान्दुगुरि गामिनि महिन बसुमतारीनि बे बोग्रि बागान। बे बोग्रिया नै दा एप्रिल मार्चनि मार्केटाव ओंखारगासिनो दङ। बेनि दामा फवासेयाव 30 निफ्राय 50 रांसिम सोलियो मार्केटाव। दा दिनै जों जुदि मार्केटाव नायोब्ला बे बोग्रिया खोब डिमान्ड दङ, नाथाय रायजोनि डिमान्डखौ फुलफिल खालामनो हायाखै। मानोना बे जोंनि ओनसोलाव बेफोरबायदि बागाना थोजासे नङा। खोब आसि बिजौआव साननो हानाय जोंनि ओनसोलाव बे आबादखौ मावदों। दा आं बेखायनो बुंनो लुबैयो, जाय बिथांमोननियाव 2 बिगा 1 बिगा एसे गोजौ हा गोलैसोनानै दोङो, बिथांमोना नैबे आबादखौ मावनानै मोनसे रां खामायनायनि लामा हिसाबै लानो हायो। जायनियाव हा दङ, ओरैनो बेकार गोलैसोलाबायनानै थानाय हा दङ, बिथांमोनखौ आङो खावलायहरगोन जे नोंथांमोनाबो नैबे आबादखौ मावनो हायो। नोंथांमोना सुलादखौ लानो हागोन। जुदि बेनि बिधानखौ नांगौब्ला आं कमेन्ट बक्सआव लिरहर। नोंथांमोना आङो जगाजग खालामनानै बिधानखौ आङो हरगोन। दा बे बोग्रि आबादखौ मावनानैनो जोंनि सानैसो बर' आबादारिफ्रा मोजां मोनसे रां खामायनायनि राहा हिसाबै बेखौ लानो हादों। आं नोंथांमोननो बिगोमाखौ खोन्थिगासिनो दङ। आं माने बागानाव थांनाय समाव बिगोमाखौबो रायलायबाय थानाय समावनो आङो भिडिअ खालामनानै लाबोदोंमोन। बेखौ आं नोंथांमोननो देखायगासिनो दं। नोंथांमोना नायलांबाय था जोबजासिम भिडिअखौ नुगोन नोंथांमोना बिगोमाखौ। गोदैयावबो हाइस्ट गोदै आरो मथथे माने बेखिनि एरियायावहाय जेसेबां बैग्रि मोनजादों जोंहानो हाया होननाय बायदि। जों दुगाना बुंदों बायदि जायो आरो खिन्थु गोदै आरो मथथे जों जानाय नङा आरो गोदैयावबो हाइस्ट गोदै आरो मथथे माने बेखिनि एरियायावहाय जेसेबां बैग्रि मोनजादों जोंहानो हाया होननाय बायदि। जों दुगाना बुंदों बायदि जायो आरो खिन्थु गोदै आरो मथथे जों जानाय नङा आरो साफा साफा जायो।